हेलौ लोगोफोर, दिनै फुंबिलि समाव आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। लोगोफोर, जोंना हाग्रामा सारआ गोब्राब जोखोमनिफ्राय बारग'ना फैबाय। बारग'ना फैनानै सारआ जोंनो स्ट्रंलि बुंदों दि सारआ जोंना 2025 मायथाइनि बिटिसि इलेक्सनाव देरहागोनआ रोखा जागोन। सारनि फंनैसो बिबुंथिखौ खोनासंदो नोंसोर गासिबो लोगोफोर। থাকক 2025 বিপিএফে সরকার করিব এটু 100%। नुबाय दा लोगोफोर, 100% सरकार दागोननो। आरो सिगां जाय मानसिफ्रा सारनि बेमार जानायखौ बखिदोंमोन बिसोरखौ एफआइआर होनाय जाबाय। लोगोफोर, नैबे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन नोंसोर। नैबे भिडिअ नुगोन दि नोंसोर माबायदि एफआइआर होदों बिसोरनो। गोख्रों स्ट्रंलि एफआइआर होनानै जादों लोगोफोर बिसोरखौ। दिनै जोङो क'क्राझार पुलिस स्टेसनाव बड'लेण्ड बुब्लि पर्टेल चेनेलनि एगेन्स्टआव जोङो केस होफैदों, एफआइआर होफैदों। जाहोना बेनो, मैया मोनायाव बिथांमोनहा जोंनि मानाव गेदेर बिपिएफनि आफादगिरि आरो बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि एगेन्स्टआव गाज्रि कमेन्ट होदों। बिथांमोनहा बुंदों हाग्रामानि उदैयाव अन्थाइ, 17 बोसोर रायजो राजाखौ थगायना सोबख'ना जानायनि फाब, दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ फोजोबनायनि फाब, बेबादि मोनसे गाज्रि कमेन्ट होदों। दा बे कमेन्टनि एगेन्स्टआव जों बिथांमोनखौ सोंखारिदों। बिथांमोनहा दिनै बेबादि सासे महान नेताखौ बेबायदि अपमान खालामनो नाङा। आं दिनै सानदों बे मोनसे चेनेला सोरबा बेक्तिगत मानसिनिसो चेनेल, बे मोनसे पर्टेल चेनेल नङा, बेक्तिगत मानसिसो। दा ओंखायनो बिथांमोना दिनै पर्टेल चेनेलनि बा माबा मोनसे ससियेल मिडियानि केरेक्टार, बे इथिक्सखौ बिथांमोना बुजियाखै। बिथांमोननि एगेन्स्टआव जों केस होदों। बिथांमोननि बे हाबा जे कार्यकलाप जों दिनै गोख्रों रावजों सोंखारिदों, जाहाथे बिथांमोना इयुनाव बिदि खालामा। आरो बिथांमोना क्षमा बिथों, राजु हाबाबै क्षमा बिथों। बेबादि बे मोनसे लिरनानै होनायजों जाया। राजु हुआ क्षमा बिथों, नङाबा बिथांमोननि एगेन्स्टआव जों बिपिएफआ गावनो निजा बबिया दिनै सिद्धान्त लानो बायद' जागोन। दिनै जों खावलायदों साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ बेबादि पर्टेल चेनेलफोरखौ जोंनि समाजाव जायगा होनो नाङा। बिसोर समाजखौ खनले गुबुंले खालामनायनि बेबस्थाखौसो खालामबाय थादों। मोनसे बेमारा माबा मोनसे खामानि मावनायनि थाखाय जायो नामा? आरो हाग्रामा महिलारिया दिनै 17 बोसोराव हाजार मानसिनि थाखाय कल्याणसो मावदों। हाजार मानसिनो साख्रि होदों, हाजार मानसिफोरनो फरायनायनि खाबु होदों। मेडिकेल कलेज बानायनानै, इन्जिनियारिं कलेज बानायनानै, CIT बानायनानै, इउनिभारसिटि बानायनानै बा गोबांथार इउनिभारसिटि बानायनानै दिनै गुन गोनां सोलोंथाइसो दिनै होदों। गोजौ शिक्षानि मानदण्डखौ होदों। दिनै कलेज स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै साख्रि बाख्रि होदों। दिनै बेबादि सासे महान नेताखौ दिनै बिथांमोना फाब नांदों, माबादों होननानै बुंनाया जोंनि दुर्भाग्यजनक। जों दिनै बिथांमोनखौ खावलायदों राजु भाबै दिनै क्षमा बिनांगौ, नङाबा बिथांमोननि एगेन्स्टआव जोङो बिपिएफआ हारसिङैनो दिनै सिद्धान्त लानो बायद' जागोन। बेखौ आं गोख्रों सोंखारि हरबाय। नुबायना लोगोफोर माबायदि जादों? ओंखायनो मालाय बेमारखौ बखिलाबायना लोगोफोर। गोजोन्थों।